खुलुमबाय। गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आं बयनोबो बावहरग्रोबाय। जोंनिनो बर' सावथुनखौ नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। आंनिनो आरबि फिल्म प्रडाक्सनजों दिहुनजानाय खिथेर बर' सावथुनखौ फैगौ डिसेम्बरनि 2 खालारनिफ्राय क'क्राझार गल्ड सिनेमा हल, इउनिभार्सेल सिनेमा हल बङाइगाव, साया सिनेमा हल टंला, डिलाइट गल्ड सिनेमा हल रङिया, गल्ड सिनेमा हल नारेंगी आरो गल्ड डिजिटेल सिनेमा हल मंगलदैयाव दिन्थिनो थाखाय थि खालामनाय जाबाय। दा आं बिनि थाखायनो जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ लैहोर फैनानै जोंनि बे खिथेर मुभिखौ नायफैगोन होननानै आं मिजिंथिनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय, आं प्रियंका लाहारी। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। आरबि फिल्म प्रडाक्सननिफ्राय दिहुनजानाय खिथेर बर' सावथुनखौ फैगौ डिसेम्बरनि 2 खालारनिफ्राय गल्ड सिनेमा हल क'क्राझार, इउनिभार्सेल सिनेमा बङाइगाव, साया सिनेमा टंला, डिलाइट गल्ड सिनेमा रङिया, गल्ड सिनेमा नारेंगी, गल्ड डिजिटेल सिनेमा मंगलदै सिनेमा हलाव दिन्थिनायनि थाखाय थि खालामनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो लैहोर फैनानै जोंनि बे खिथेर बर' सावथुनखौ नायफैगोन आरो थुलुंगा होगोन होननानै मिजिंथिबाय। गोजोन्थों।